SAI Kokrajhar Sports Authority of India ni biyo main gate. Ngapain? Nोंसोर साथामल'? दङ. Golden Language Lab in Bodoland. खुलुमबाय लोगोफोर जोङो स्टार्ट खालामबाय नैबे जोंनि रमारिनि पेट्रल पाम्प बे मेसिनाखौनो माथो खेवनानैसो दोनदों माथो जादों बे नाङो लबार जोबाय थायो सिङावहाय बेबायदि दे नै पेट्रल पाम्पआ पावार थाव एसे सोना लाबाय क'क्राझार नालाय लामाबो गोजान एसे अब्ला थांदिनि लोगोफोर SAI क'क्राझार औ महिन्द्रा थार मै थाङो आदाया आं बांगाल दबायावसो दे दाने हरखाबै लोगो मोनदों नै आदा अफ्रि दैमारि ओमफ्राय देरहासार इस्लारि and this is कारिगाव लोगोफोर होमब्ला जों मोनफैबाय थिथागुरि the location this is the entry gate main gate जों थांगासिनो दं हाबलांगासिनो दं वाव ओमफ्राय नै एबारसो नायदो सोर दं दिनै जों सोर फैदों आदा खरनिखौ सालाय होबाय दिनै एसे मोजाङै खेबनो हानाय बायदि ओमफ्राय उनजोंहाय जैमल ओमफ्राय सोमखोर अब्ला मोनफैबाय जायगायाव बे जायगायाथ' बे पार्किं एरियासो पार्किं जायगा बे जोंबो बेयावनो दोनबाय गारियाथ' फ्राय बुंबायानो नै दाहायथ' बे खालि जानाय नङा जायगाया मयनिफ्राय फैदों रा ओनसोलाय बागिफोर आयु सोरबा बिदिनो बेंगल बर्डार मथा मथि ओरै बिटिआर जोबथानायनिफ्राय गोबां मानसिफोर नुजाफैदों दिनैहाय माने बयबो बल खेलाखौ नायनो मोजां मोनग्रा गोजा आरो फुटबल लाभार्स जेव मानसि गारिखौ गोजानाव दोननानै बेबायदिनो ज' थाबायलांनांगौ नै जायगासिम थाबायगासिनो दं चलो येस ओमफ्राय सोरखौबा लोगो मोनदों हेल' नामफोरखौ बुंनांगौ गैले सिनायजोबखाबाय नोंसोर साथामल' दङ दे बोरैबा ग्रोब लोगो मोनफैबाय माने मोनहां जानायावनो लोगो मोनबाय नोंसोरबो नायनो ना माबा मोनसे हाबाफारि दं नोंसिना नायनोल' दाख्लैथ' एसे प्रम'सनेल भिडिअ बानायदोंमोन बिसोरो नोंथांमोना नुदों जानांगौ स्पेशल माने गोसार होदों स' आं सिगांनि भिडिअबो दिन्थिदोंमोन नोंथांमोननो बारा क्लियार जायाखैमोन जानो हागौ बे जाहैबाय SAI क'क्राझार स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डियानि बियो मेन गेट पाब्लिकखौ बेजों होआखैना हाबनो ओरैहाय अनलि VIP एन्ट्रि ओरैहाय सिदा ना होमब्ला जों जेनेरेलफोरनि नै बेजों आरो नै खोमदोना नै किपारा नै खोमदोना आच्छा बेफोरबायदि पस्टारखौ 15 लाखथासो बानायदों नामा इसोरलाय नाव एन्ट्रि हाबबाय माने स्टेडियाम सिङाव हाबबाय दे लोगोफोर नायलांदो येस बे मा लोंग्रा दै बेखौ खना लांलानो मोनोदां लांथ'ले दे जों ओरै हाबनो नागिरबाय नै ओरै जायगाबा दंना हाबनायाथ' बयबो हाबदों हाबनानै मै थाहैगोन हाबनानै मोनसे जायगाबा दंना मिथिसिगोन जायगा दंना गैया हाबबाय ओरैथ' बुंजोब्बाय नै बुंनायल' नुबाय बे फुरनायसै हाबनायाथ' हाबोबाय नै सिङाव क्राउडनाखौ नायदो आरो एबार बुंजोब्बाय नै जायगा गैले बुंजोब्बाय नोंनि सिनायनाय दं हा गैले नै दे अब्ला सिङाव हाबनानै बेबायदिनो ओरैबो थोम मानसि बुंजोबखानायनि नै लोगोफोर होमब्लाबो नायदो नै बेबायदि बानायदों बेबायदि साजायदों बेबायदि सोरगिदिं मानसि जेरैबो मानसिनि नायदो दा नाजानायसै माबायदि जायगा कमफर्टेबल मोनो ना मोना खस्थ' मस्थ'लाबो नायनांसिगोन आरो दे बेनिफ्राय बिदिनो नै रोखोम पारफरमेन्स मोसानाय एबा माबा माबि मास गेलेनानै दिन्थिनाय बेफोरबायदि जागासिनो दं आरोना लोगोफोर दसे नायलांदो दे माबायदि स' बिराद कालारफुल प्रग्राम बानायदों दे स' मैया फोथाराव गिदिंदों नै मानगोनां जोंनि MLA सार ओमफ्राय चिफ अफ BTC सार नै ट्रफि लानानै हानजा सोरगिरि बिथांमोनखौ बरायनानै आखाइ हमना होनो थाखाय गले खावलायहरदों
दानिया टीम BTR नि प्लेयार्स बिथांमोना नै दा फोथाराव गिदिंदों पाब्लिकफोरनि सिगांजोंहाय माने हाय हेल' येस BTR फुटबल दल टेक्रा क्लब टीम लाइ अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल नि स्लायार बे नै लोगोफोर प्लेयार्सफोर दा ऑल इंडिया फुटबल फेडरेशन नि प्रेसिडेंट जाय गाहाय आलासि बिथांखौ दा बरायदों नै बेबायदि स्लोगानजों वाव पाब्लिक एन्ड ऑडियंस दानिया बेस्ट परफॉर्मेंस बर' कालचारेल डांस बागुरुम्बा जेरावहाय 560 जन होननानै मिथिदों बिसोर मोसागोन दा नै नायदो द बेस्ट परफॉर्मेंस पाब्लिक गरम ओभार क्राउड जानानै दा बिदि सोनांबाय नै सिगाङाव बैयाव बारजोब्बाय एबाराव West Coast follow traditional musical instrument दा नै बेफोरबायदि बमा गावफ्रुनायजों खेलाया स्टार्ट जाबाय लोगोफोर नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो लोगोफोर एसे उनावसो जाबाय ओभार क्राउड मोजाङै खेबहोनो हायास' खेलाखौ आं मोजाङै दिन्थिनो हानाय नंला जास्ट मोननै मोनथामसो क्लिप्स आं नोंथांमोननो दिन्थिनोसै बेनिफ्राय माब्रै जादों सोर देरहादों बेखौ आं मिथिहोगोन अके ओरै बाहेराव जाहैबाय नै गासै माबा माबि डिपार्टमेन्ट नैबे टिभि नि निउज डिपार्टमेन्टनि डिजि कि डिजि ओमफ्राय बेबा मा बे मेडिकेल डिपार्टमेन्ट ना मा जाखो गभर्नमेन्ट अफ इन्डिया दूरदर्शन अके टिभि नि नैबे लाइभ टेलिकास्ट होगासिनो दं नालाय बैयाव नुवाना बेयाव साबसिन नुबाय नै अके साइलेन्टलि बिराद मोजां नायगासिनो दङ नै बेयाव अके नैबे जिनिसखौ आं नोंथांमोननो दासो दिन्थिनो हानायसै नै द सिम्बल अफ दिस ISPL गोल्डेन लांगुर इज लाभ इन बड'लेण्ड गोल्डेन लांगुर वाव खय नाम्बार गान्दोरा 9 नाम्बार 9 आथिङा नायदो नै अके जुथायाबो गोगोमखा एसे जुम होनि ओहो हेल' ओरै नायदो मेन पार्मानेन्ट स्टेडियामा ओरै नै दा मेन गेटनिफ्राय जुदि हामोब्ला ओरैबायदि डेक'रेशनखौ जों नुनो मोनो आरो लामायाव नै
नै बेबायदि अल लाइटिंस नैबे जाहैबाय नै मेन स्टेडियामा ओरै मोखांजों बेबायदि आरो बियो आं सिगांबो दिन्थिखादोंमोन ना सिगांनि साइनि भिडिअ'आवहाय बेखौ मा होनांगौ जाखो बुहुम गला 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 नोलै गला मा गला रादावदे गला ओमफ्राय नैबेखिनियावनो जोंनो जुवेल ब्रादारखौ लोगो मोनदों नै जुवेल इज कामिं हियार टुडे लोगो मोनबाय जुवेल येस थेंक इउ सेम टु इउ जुवेल बसुमतारी जाय नोंथांमोना दासिम नायाखै नायदो बिथाङा बिराद हार्ड वर्क खालामनानै कन्टेन्ट लाबोबाय थायो स' दिस इज जुवेल बसुमतारी मा बुंनो आं मा होनबावनो आं आदाखौ लोगो मोननानै आं फिलिं भेरि हेपि बेखौनो होनो लुबैयो आदानि चेनेलनि थ्रु आदाखौ सापर्ट खालाम बियो बिराद मोजां कन्टेन्ट लाबोयो आरो आदाया ओमफ्राय मोसाखांनानै मेंनानै जिरायदों नामा मेथाइ जादों दहायनि बे माबायाव बेसेबां गोबां मोसानायाव ना माथो महायनि नोंसोरलाय बेसेबां 560 बिसोर मोसानाय दहायनि बे बर'नि बागुरुम्बामोन दा बागुरुम्बा महायनि बिनानाव नोंसोर ए बिजनिसो जोंनि चिरांनिसो माथो बिजनि मा गामिरा दंलाबायो बर' बाजारालाय आरो खाथिसिनबावसो दे ओमफ्राय नैबे साइ स्टेडियामनि मोखाङाव बिल्डिंनि मोखाङावहाय नैबेयाव आरोबाव गल्डेन लांगुर बलबो दंखायो नै बलाखौ सेनायदों ना मानसिला नै मोखांखौ नायदो गल्डेन लांगुरनि मोखांखौ एबाराव गाखोबोबाय जों जांख्लाजों गोजौ बे पार्मानेन्ट स्टेडियामनिफ्राय माबायदि नुयो नायनायसै आरो जोंबो ना जुवेल येस होमब्ला गाखोबाय ओरैबो हाउसफुल नै ओरैबो बे माबा दामग्रासो दं नामासै स' लोगोफोर जास्ट बिदिल' दिन्थिनो हाबाय आंनो फैनाय थांनाय माबायदि जादों गेदारिङा बेखौल' लोगोफोर ओमफ्राय जोबनायाव बेनोल' फुटबला जोब्बाय बेनिफ्राय देरहाबाय जोंनि टिम बिटिआरआ गरसेयाव आरो बिसोरहा 0 स' बेनोसै लोगोफोर आरो रायजो राजाफोरनि ओंखारलांनाय क्राउडखौ आरो नायबावदो दे